रावबो राजखान्थि हान्जाखौनो दिनै बेबायदि गाज्रि बुंनो सानाखै नाथाय नोंथांमोननि खौरां बिजोङाव आं नुदों गोबां जयनिं जाग्रा सुबुंफ्रा बुंदों जे आं आगोलाव बिपिएफआवनो दंखायोमोन आरो दा बिपिएफआवनो जइन जाफिनबाय गतिके बांसिन मानसिफ्रानो बुंसोलायदों बा जोंनि फिल्डनि जे रिपर्ट जों रिपर्ट लाहरजोबदों फिल्डनिफ्राय रिपर्ट मोनसे फैबाय थादों जे जोंनि माने रावबो गुबुन हान्जानि माबाफ्रा सोद्रोमाफ्रा बिपिएफआव जइन जायाखै गावसिनि सुबुंखाखौनो गावसिनाव जइन खालामदों थबे मोनसे खोथा जाबाय थादों मा जोंनि बिपिएफ हान्जाया बिजेपिनि माखासे सोद्रोमाफोरखौहाय माखासे लब देखायनानै माखासे सिगि सग'नि गेजेरजों रां रुफानि मोनसे बेफार खालामनानै रां रुफानि लब देखायनानै धोननि लब देखायनानै बिजेपि हान्जानि जे माखासे सोद्रोमाफोर बिथांमोना गावसिनि हान्जायाव लांदों होननाय खोनादों साफा सानै उदालगुरि जिल्लायावहाय सासे सानै मानसि हाबनाय होननानै जों नुदों बा खोनादों दा आङो बिथांमोनखौ खावलायनो लुबैदों जिहेतु बिथांमोननि साथाम एमएलएआ जोंनि बिजेपि इउपिपिएल एजिपिनि जे सरकार दं आसाम सरकार बे आसाम सरकारनि बेनिफिटखौ बिथांमोना लागासिनो दं बे एमएलएफोरा जों मोजां जागोन होननानै थांनाय राज्य सभा इलेक्सनाव जोंनि बिजाथिफोरखौ भट होनानै बिथांमोना बेनिफिटखौ लादों जेब्ला बिथांमोना बिजेपिनि हेंथायै खामानि मावनाङा बिजेपिनि हेंथायै मावनायखौ बन्द' खालामनांगौ बिपिएफ हान्जाया नङाब्ला जिखिनि बेनिफिटखौ जोङो दिनै स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बिथांमोननि एमएलएनो होगासिनो दं बिथांमोननि हान्जानो होगासिनो दं बे बेनिफिट होनायखौ जोङो बन्द' खालामसिगोन इउपिपिएल दोलोनिफ्राय जयनिं बा सुबुंखौ हाबाफारि लानाय जोंना जयनिंआ जागासिनो दं जोङो दैदेनगिरिफोरखौ जयनिं खालामहोनो गोसो गैया जोंनावनो दैदेनगिरिया जोबनो गैया गतिके दैदेनगिरिखौ लाबोनानै जोङो मैदेरखौ फिफैनानै थालिर जाहोनो हायाब्ला मैदेरखौ फिसिनानै मा जानो मैदेर लाबोनाय माने नोङो थालिर गायग्रोनांगोन थालिर जाहोनांगोन गतिके जेब्ला जोङो मैदेरखौ लाबोगोन थालिर जाहोनांगोन होननानै जों मिथिखागौ ओंखायनो जों दैदेनगिरिखौ लाबोनो हानाय नङा जों मैदेरखौ लाबोनो हानाय नङा जों कर्मि साधारन भटारफोरखौसो जोंनि हान्जायाव लाबोगासिनो दङ जोंनि हान्जायाव जिहेतु दैदेनगिरियानो जोबनो गैखाया गोबां दैदेनगिरिफोर जोंनाव दङ लेखा गोरों दैदेनगिरिफोर दं मोजां समाजनि मोजां सानग्रा दैदेनगिरिफोर दं गतिके गुबुन हान्जानि दैदेनगिरिफोरखौ जोंनो नाङा जोंनो सादा बुसा भटारफोरखौसो नांगौ भट होग्रा रायजो राजाफोरखौसो नांगौ ओंखायनो आं बुंगोन जे जों जेब्लाबो मैदेरखौ जों टारगेट खालामनाय नङा मानो होनबा जोंनाव थालिर गैया बयबो राजखान्थि हान्जाया फैगौ लकसभा बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जादों होननानै जोबोद गोजोननाय मोन्दों जोंनि हादोरा मोनसे सुबुं दारा हादोराव गोबां हान्जानि बियो मोनसे माने सुबुं दारानि मोनसे खान्थि गोबां दोलो माल्टि पार्टि सिस्टेम जायखौ होननानै बुङो माल्टि पार्टि सिस्टेम डेम'क्रेसि जोंनाव दङ बेवहाय मोननैल' हान्जा नङा गोबां हान्जायानो बेयाव बाहागो लायो गतिके बिथांमोना जे लकसभा बिसायख'थिनि थाखाय दिनै थाग थियारि जादों होननाय खोनानानै दिनैनि बे खाथि गासा फोरबो फालिनायजों लोगोसे मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जानो आङो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरदों राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरनो जोंनि खाथि गासा फोरबोनि आं हामलायनाय जासिहरदों बिथांमोननि जे प्रिपेरेसन बिथांमोननि जे साखाफारा थाम थिम खालामनाय बेयो जाफुंसारथों बिथांमोननि जे साननाय हनाय बेयो जाफुंसारथों जोंनि भारत हादरनि जे सुबुं दारा खान्थि बेयो गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाथों जोंनि समाजाव थानाय जोबथा सुबुं गरिबनिफ्राय गरिबसिन सुबुङा जाहाथे गावनि भट होनायनि मोन्थायखौ होनानै साबसिननिफ्राय साबसिन जोङो रायजोनि रिप्रेजेन्टेटिभ जाहाथे दैथायहरनो हायो लकसभायाव बेनि थाखाय जाहाथे मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जायानो इउपिपिएलजों लोगोसे गुबुन राजखान्थि हान्जाफ्रा जाहाथे खामानि मावनो हाथों गरिब दुखियाफोरखौहाय बोरै दैखांलांनो बिथांमोननि जिउखौ बोरै गुस्लायहोनो साबसिननिफ्राय साबसिन खालामनो बिनि थाखाय राजखान्थि हान्जाफ्रा खामानि मावलांनो हाथों बेखौनो दिनै खाथि गासानि दिनाव आङो आइ माइनावनाव आर'ज गाबदों बिजाथि हिसाबै बेसेबांखिनि सोरखौ थि खालामखोसो जोंनि हान्जायाव दाबो बिजाथिखौ जों सावरायथ'नाय जायाखै जोंनि हान्जायाव दाबो सावरायथ'नाय जायाखै गोबाङानो आंनि मुंबो बुंदों खिन्थु आं बुंदों जे जोंनि हान्जायावहाय दाबो सोर बिजाथि जागोन बेखौहाय जोङो सावरायनायानो जायाखै आं बेखौल' बुंनो लुबैयो जे आं सासे बिराद फिसा सासे मावथिमोन बे हान्जानि आङो पस्टार सिथाबग्रामोन साहा लाबोनानै होफैग्रामोन सियार टेबोल बुथुमनानै होग्रामोन दा सियार टेबोल सासे बुथुमग्रा मानसिया साहा रानग्रा मानसिया पस्टार सिथाबग्रा मानसिया माइक लानानै साउटिं होग्रा मानसिया दिनै हान्जानि जे गाहाय नेहाथारि जाफैबाय बियो जोबोद मोनसे आंनि थाखाय गोजोननाय जिउआव जोबोद मोनसे गिदिर एचिभमेन्ट होननानै आं सानो नाथाय
माने गाबोन जुदि आंखौ जुदि हानजाया बुङोब्ला जे नोंथाङा फैगौ लकसभा बिसायख'थिखौ गेलेनांगौ होननानै बुंबा आङो सिगांबो बुंबाय दिनैबो बुंगोन आं सासे दावहारु बायदि बारसोमगोन